बेयाव जे फेलिसिटेसन प्रग्राम जाबाय बिसेसकरि क्लास 10 आरो क्लास 12 बे मोननैबो क्लासनि आनजादाव 100% रिजाल्ट जानायखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिसेसकरि बे मोननै क्लासाव जितु मोजां रिजाल्ट खालामबाय बे रिजाल्टआ ओरैनो जायाखै बेयाव जेफ्रानाखि बेयाव प्रिन्सिपाल दङ फोरोंगिरिफोर दङ बिसोरो जितु सेल्फिश एकदम बिदिनो खुनु सार्थ गैयालासेनो बिदि लानानै खामानिखौ मावदों आरो बे खामानि मावनो मोजां फिथाइखौ मोनदों आरो माब्लाबा आं बेयावनो थाफैयो नायफैयो गेजेर गेजेर माबा फैयो माब्लाबा बिथांमोनखौ 12टा बाजि 2टा बाजियावबो फरायनो लोगो मोनोमोन आङो आरो बिदि खस्थ' खालामनायखायसो बिथांमोना बे रिजाल्टखौ मोनदों बेनिखायनो आसा खालामो जोंनि बे एरियायाव बिसेसकरि नैबे राजगड़ एरियानो जाबाय गहपुर जेसेबां एरिया दङ जोंनि बर' एरिया दङ बेनि बर' एरियानि गथ'फ्रा जे मेलेमा गाज्रिबो नङा आरो बेयाव खस्थ' खालामबानो फरायब्लानो मोजां जायो दा जोंनि जितु गथ'फ्रा जोंफ्रा 99%आनो बर' गथ'फोर बेयाव साफा सानैसो गुबुन हारिनि दङ आरो बा 99% बर'आ जेसेबां दङ गासैनोबो मेलेमा गाज्रि नङा आरो जाय जेरै खस्थ' खालामो बे खस्थ'नि फिथाइखौ मोनो बेखायनो आं आसा खालामदों बे गहपुर हालामाव थानाय जेसेबां बर'फोर दङ बिथांमोना जुदि खस्थ' खालामना फरायोब्ला गार्जेनफ्रा जेरै बेयाव बेयाव ओरै उत्साह होयोब्ला आरो खाथिनि रायजो राजाफ्राबो जेरै उत्साह होयोबा फरायनायाव आं सानो निस्सय गहपुर बे एरियानिफ्राय मोजां गथ'फोर उनाव ओंखारलांगोन आरो सारजों लोगोसे बेयाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय माखासे आलासिफोर सफैदों होननायबो खोनाबाय दा बे आलासिया हरिसिंगानिफ्राय फैदों हरिसिंगानि डायमन्ड स्कुलनि प्रिन्सिपाल आरो बे जितु गहपुरनि जितु स्कुल बेनि प्रिन्सिपाल बेयो उदालगुरि हरिसिंगा डायमन्ड स्कुलनिनो फोरोंगिरि दा बेयाव डिप्रेसन हरबाय आरो दा जि आलासि हिसाबै फैदोंमोन बे हरिसिंगा डायमन्ड स्कुलनि बिथाङा प्रिन्सिपाल बे गाज्रि नेचार फैनायखौ ओरै बुंनो सानगोन आङो बे अबयस्से जोंनि बर' माहारिया बेखौ गोदोआव न'आवनो संनाय जानाय बिदि दंखायोमोन दा दङब्लाबो बेखौ अनेक समाव मानसिया लिमिटखौ लाखिनो हाया आरो बे लिमिटखौ लाखिनो हायै थाखायनो उनाव गथ'फ्रा फरायनायफ्रा गाज्रि जालाङो दा बेखौ जों लिमिटाव लाखिनांगौ खिन्थु दा गोदानहै जितु जों ओंखारदों सिगां उन्दैयाव खोनायाखैमोन जेरै ड्राग्स होनना बुंदों माबा होनना बुंदों बेफोरबायदि खोनायाखैमोन दा बे गोबांथार बे ड्राग्स जानाय हिर'इन जानाय बेफोरावसो गाज्रि जानो हमदों दा बेफोरखौ जुदि बे स्कुलावनो जा न'खरनि बिगोमायानो जा साबधानै नोजोर होआब्ला खिन्थु गथ'फ्रा गाज्रि थानांगोन आरो बेखायनो बेखौ हारसिं हाया बिमा बिफा हारसिं हाया आरो रायजोआबो हारसिं हाया गासैबो ज' जायोब्लासो बेखौ हागोन होबथानोब्ला आरो आं बुंनो सानो साबधानै नोजोर होआब्ला खिन्थु गथ'फ्रा गाज्रि थानांगोन आरो बेखायनो बेखौ हारसिं हाया बिमा बिफा हारसिं हाया आरो रायजोआबो हारसिं हाया गासैबो ज' जायोब्लासो बेखौ हागोन होबथानोब्ला आरो आं बुंनो सानो बिथांमोना बयबो फरायनायाव गाज्रि नङा थारमाने बिथांमोननि मेलेमा रावनिबो गाज्रि नङा गासिनोबो मोजां मेलेम अबयस्से बेयाव थानो हागौ सोरबा 100% सोरबा 90% थानो हागौ खिन्थु बयनोबो मोजां दा बिसोर जुदि खस्थ' खालामोब्ला आरो जेरै फोरोंगिरिफ्रा जेरै फोरोङो जेरै खस्थ' खालामना फोरोङो बिसोरबो जुदि खस्थ' खालामफायोब्ला आरो मिथिगौ जेरै सोलोंनो गोसो जानाय बे गोसो जानायखौ लाखिनांगोन आरो जेब्ला बिसोर सोलोंनो गोसो जागोन अब्ला बिसोर सोंगोन आरो सोङोब्ला बिसोर मिथिगोन अब्लानो बांसिन फोरोंगोन बेखायनो आं इच्ছা खालामदों गथ'फ्रा सोलोंनो गोसो जानाय नैबे थानांगौ गोसोआव